রাস্তাঘাট না সমস্ত কিছু তারা কি করেছে ভালো মোটামুটি করেছে আমাদের দৃষ্টিতে আমাদের স্টাডি। কিন্তু এখনকার যে সরকার মানে পরিবর্তন স্লোগান দিয়ে গদ্দিতে এসে গেছে, তারা কি করেছে সম্পূর্ণ বিপরীত। আরে ওলা টোপলা বানছে না, টোপলা কইরা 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 কি করেছে নিজের পেটটা। এখন তো আমাদের বড় বাবু প্রমোদ বাবু এরকম হয়ে গেছে, এমবু টেপা হয়ে গেছে। কোটরাই ব্যাং জানে না, ওই ব্যাং হয়েছে, রাজবংশী ভাষাতে বলে কোটরাই ব্যাং না, এরকম হয়ে গেছে। খালি নিজের পেটটা বাড়াইতেছে, আমরা শুকান হয়ে গেছি না। আমিও তো কর্মী ছিলাম। এই জন্য আমাদেরকে আবার অঞ্জলি দৈমারি তার নেতৃত্বে এবিপি একটা নতুন দলকে গঠন করা হলো। হ্যাঁ, এই নতুন দলকে কেন গঠন করা হলো? কারণটা হয়েছে যে যে আশায় আমরা পরিবর্তন স্লোগানের আশায় আমরা এগিয়েছিলাম সেই সমস্ত কিছু ব্যর্থ হয়ে গেছে, হয় কিনা? जोंहा जे आशा दंमोन बे सम्पूर्ण निराशा। यस, सम्पूर्ण निराशा ना। দোটমায় কত কত ওরা মানে প্রতিজ্ঞা দিয়েছিল না, অনেক প্রতিজ্ঞা সময় করে লাদोंमोन जों ओरैबायदि बानायगोन 5 बोसोर जों नेबाय जेबो गैया ना, जेबो गैया सना राज्य। दा बेनिखायनो जोंना मेडाम अनजलि दैमारिया आरो एक्स एनडिपिनि बिथांमोनहा गोथौयै सानखांनानै रायजोफोरखौ माबोरै खांलांगोन, माबोरै दैदेनगोन, फिउचारनि इयुथफोरखौ ना माबोरैहाय आगान सुरहोगोन, भबिष्यताव जोंहा 50 बोसोरनि उनाव मा जाहैगोन दानि बादि थासारिया थाबाय थायोब्ला। दा बेफोरबायदिखौ नायहरनानै बिथांमोनहा गोथौयै सानखांनानै नैबे पार्टिखौ दानाय जादों। बुजिबायना? बे पार्टिखौ दानाय जादों। बेनिखायनो दिनैनि बे गसाइनिस्टा प्राइमारि दानायाव जायफ्रा बाहागो लानानै प्रेसिडेन्ट, सेक्रेटारि आरो बायदि बिबानाव जायफ्रा थागोन बिथांमोनहा मोजां दायित्व लानानै गोसो गुदुं जानानै जुदि मावलाङोब्ला फैगोन दिनाव बे जायगायावहाय जौगायैनि खुनु मानियानो गैया। मानोना 35 बोसोरसिम दावहा नांनानै हाग्रायाव थानानै दासो सफैनाय बोसोरबो बारलांबाय, बिथांमोनहा आसा खालामदोंमोन, निराशा जाबाय। दा बेनिखायनो बिसोरजों जाथारला, गैला, आरो बिसोरखौ नायबाय थाबा जों थैगोन। बे बोसोरावसो जों गोदान भाबै गसंफिननांगौ होननानै सानखांनानै एनडिपिनि बिथांमोनहा बिदा फंबायफ्रा बिसोर सारमोनहा मा खालामबाय, चिन्ता भाबना खालामनानै फिउचारनि जेनाखि थासारिखौ सिन्था खालामनानै बिथांमोनहा नैबे पार्टिखौ एबिपि पार्टिखौहाय फसंनाय जायो। 35 बोसोरसिम दावहा नांनानै हाग्रायाव थानानै पलिटिक्सआव जोंबो बाहागो लानोसै होननानै फैनानै जायफ्रा आगान सुरदोंमोन दा बिथांमोनखौ गग्रावसो सोना दोनो, खुनु चान्सखौनो होआखै। सासे सानै चान्स होबाय आरो बाखि माखा जेबो शान्तिनो जादोंलाय शान्तिया। सानैसोआ एकदमबारे बलेर' गाखोबाय, ग्लास गोसोम सिङाव हाबनानै थाबाय आरो बाद बाखि राननानै थाबाय। रुटि गुरसे दालि बिराद लासिंसिं 35 बोसोर खस्थ' खालामखांनायनि उनाव सुक्तिया जादोंमोन एनडिएफबिजों। नाथाय सोरबा सासेया बारसोमफैनानै होमबा अमा हालेवनायाव सैमा गाग्लोबफैनानै आगान बांसिन जायखौ नुबाय बेखौसो नैबेनो गोरलै होननानै बै माखासेफ्रा सानबाय आरो। नाथाय जायफ्रा मावदोंमोन, दावहा नांदोंमोन होमबा दा बिथांमोननि साइन खालामनायखौ सुक्तिखौहाय सोरबायासो बारसिनानै राजा जानानै दंफैयो। दा बिथाङा जादोंमोन, सापर्टबो होदोंमोन एनडिपि बिथांमोनाबो। नाथाय बिसोरखौ जे गोदनाव गाखोनानै खोमा साफ्रेगासिनो दं, दासो खेल मोनदों आरो ना, दासो बुजिनो हादों जे मा खालामदों होननानै। दा बेनिखायनो बिनि फिन शान्तियाव जों जुदि आगान सुरनोब्ला जोङो हारिया जातिया जुदि मोजां लामाजों जों थांनानै थानोब्ला नैबे गोदान जोंनि दाजानाय एबिपिखौहाय जों मदद होनांगौ।
जेरैबाबो जों खनसे बिसोरखौहाय जों फसंनांगोन आरो जों नायनांगोन जायाबाथ' ठीक আছে मुला फुनाय बायदि फुना गारलायगोन होनबा नाथाय बिसोरो मोजां मावनो होननानैसो हाग्रानिफ्राय फैदों हायेनाव बा बिसोर गाज्रिखौ मावखानाय नङा दा बेनिखायनो जों दिनै जायफ्रा बेवहाय बाहागो लागोन दा बिथांमोनखौ आङो खावलायो जेन' दायथ' लालायलायनानै रायजोफोरजों रुजुरुमु कमिउनिकेसन खालामलायनानै दायथ'खौ मावफुंलायदो अब्ला मावफुंलायनानै फैगोन जेनेखि बिसायख'थि दङ नङा होमबा बेवहाय जों जेन' देरहायो बेनि थाखाय आङो खावलायबाय आङो आंनि बिबुंथिखौ एसेयावनो दोनथ'नाय जायो এতিয়া আমাৰ আহি আছে অলপ আমি এই পৰ্যন্ত ৰখি পেলাই এতিয়া আমাৰ নতুন প্ৰাইমাৰী যিসকলে পটপলি হোল্ডাৰ এই মানুহসকলৰ নামটো আমি মাতিম তাৰপিছত আপোনালোকে যেতিয়া দিব